Actually ang patal kaina ng kongno na hairi pitke sawani musugo patal kaina ng राजनीति खायदे किन्तु दफानि बिरुदि ng कक्तासे जों साइमानो महाराजानि बिसिते जों मोंसा मावानि सक दङ मावानि लामायाव सक थांथानिबो नों पाताल kaina नों अहानि पलिटिकल नों पलिटिकल खाय फेजाक रिजनल पार्टी पलिटिकल खाय नों गोबां मा जागा हा साथानि बयनो तलांखा लांता खायखा दिल्लीयाव तलांबाय बस्ता कारोखा नों जे अति प्रसारावनो नों तमा खाया दंखा কিন্তু ব্যক্তিগত মাইলিস নিবাঙে তাও রাং পয়সা নুতুই নং বিজেপি হাওয়ে যে মহারাজানি বমুঙ অমহাই খাইমনে একদিনও নিনি তো ফানিনি বিরোধী নাই নিনি পুসুবা জানাই जों ननो याकाया একদিনও ননো জবাব নাই খাইনে বাঙনা आं ओ तिप्रासादो फांगै दिने पाताल कायनानो वार्निं दवानि मुस्तुगो आगामी दिनाव नों राजनीति खायने हिंखे नों अजङै बाथागदि हाय आंखिनि प्रतिश्रुति जों एक समयबो जों ननो बिरोधिता खायवे ननो निनि सापुटनो जों सामु कि खायने हानिबो ताखुरो जों अम हाबरनो सिनेनाय सारा तिरपनि जत दलक तिप्रासाराव बनो जों गाहाम के सिनेवे जे समय बांग्लादेश मुक्ति युद्ध 17 जना जतनो बर फासिवादारङो बांग्लादेशनि बिरोधी बरक सामु तांगनि बांगो पाताल कायना नों बर हायनो नों खरक सर जागा मार खायजागनाय हानिबो आं आसंनो कबगो जिनि जत्त 14 लक्ष तिब्रा सानि बाङै जों सामु तांखानो जारा बिरोधी तांनाय सुदो पाताल कायनाया जिनि रेवते बहन कगनो मा साबो जदि नों बिरोधी तां दङ हांखा निनि बाङैबो जों मार खायना रनायता आसंनो हामबाय।